मानो बिसिखो आंनि टेबोलाव बनायखो मानो बिसिखो नोङो बिबाना लेखा बिसिदों आबायनिखो गाबनोसै फेरबाय बिबाना आंनि लेखाखौ बिसिदों इलाय दुस्ट' गोख्रै फै ओरै ओमफ्राय सिखार उथा आंनि दाउदैया उथा आनैनि बिबाना उथा होनदो सना ओके आवदां दाउदै दादै गोमो फैदो सना फैदो आनैया अनखायोना नों मानो रागा जोंना बिसिनांगौ लेखाखौ नों मानो बिसिनांगौ आयै पेपारखौ मा बिसिखो नों बिबाना बिसिदों आंनि पेपारखौ मानो बिसिया नों मानो बिसिया नाना बुबु बिबानखौ लेखा बिसिदों बिबाना रागा जोंनानै फेरलायफ्लालायबावसो दरजा खेवैनि रागा जोंदों बिबाना आनैखौ दरजा खेवजायाखै फांथेना लाजादों बिबाना आनैजों नै रागा जोंना गारहरबावबायसो बिसिना फुगारसै गन्थङाव फुगारना लालाय बेजोंनो मोजां फुगार बोरो थफिया बोरो थफिया बार्थडेनि थफिया बोरलो सना हेपि बार्थडेनि थफिया बोरलो बोरो सबाय बिमाया बिबाननि सबाय बिमाया आयै हनै सबाय बिमाया नै हामा आं थाङा सना नाङा मबाइल नाङा उन्दै मानसिया मबाइल लाया आं माखौ दांदों गुदामा जयोना ओमफ्राय जयो सना गुदामखौ दाङा जयो फैदो